गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीनि दिनै साराद' थांनाय 5/3/2024 मायथाइयाव बिथाङा जोंनि बे मुलुगनिफ्राय मुलुग संसारनिफ्राय बिथांजों नागारनानै थांबाय। बिथांनि बे साराद' दिनाव आं बेक्तिगत जानानै आंनि न'खरनि जानानै जोंनि सरकारनि जानानै गोरबोनि दुखु फोरमायनाय जोङो जासिदों। अब्लाबो मोनसे बाथ्राया सैथो जे जोङो सद्गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीखौ लानानै जेब्लायबो दुग्गांखांनाय फैयो। बिथांनि जा हारि अनसायनाय, बर' हारिखौ खौसेथि जानो थाखाय जे बानि बर'नि राव हारिमु थुनलाइखौ बोखांनायनि जा खामानि, बेयो बर' हारिनि गेजेराव जेब्लायबो सनानि हांखोजों लिरजानानै थालांगोन, जायखौ जों माब्लाबाबो बावगारनो हाया। गतिके बिथांनि शिष्यफोरा दिनै नेपालनिफ्राय लानानै सदियासिम गोसारनानै दङ। थामहिनबा बर' हारिया जे खौसे जानानै दङ आरो बर' हारिखौ खौसेथि खालामनायाव जे सद्गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीनि आखाइ दङ, बेखौ दिनै भारतबर्षनि बा नेपालनि बर'फ्रा रोखायै आवगायबोयो। थैनायनि मुङाव सरकारनि थारफनिफ्राय माबा मोनसे ओरैनो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बिथांनि न'खर बिथांनि थामहिनबा सद्गुरु बाबा अजित नारायण बसुमतारीनि जिउ जारिमिन आरो बिथांनि धोरोम शास्त्र धोरोमनि बालिफोरखौ लिरखांनायनि थाखाय जोंनि सरकारनि जानानै जोङो दिनै 1 लाख बिजाब सेबखांनायनि थाखाय जोंनिफ्राय अनसुंथाइ होनाय जादों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फरायसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।